बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव इन्टारेस्ट थानायफोरा नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। थ' बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामनो सानाखै आङो दिनैहाय एसे गार्डेननि भिडिअ लानानै फैफिनबावनाय जालायबाय। इन्टारेस्ट थानायफ्रा नायलांदो आरोना। थ' दिनैनि भिडिअआ एसे आलादा रोखोमनि जागोन आरो आङो दिनैहाय एसे दिन्थिनो लादों। थ' इउनिक मोनसे आबाद जोंनियावहाय सोलिबाय थादों दा। आवगोलावहाय बिराद ड्रेगन फ्रुइट्स बिराद सोलिबाय थादोंमोन, दाबो सोलिगासिनो ड्रेगनाबो। आरो दा जोंनियाव बेबायदिनो जोङो मोनसे गोदान माने गोजामानो जाबाय, गोबांफोरा गायबाय फिथाइबो थायबाय बेबायदिनो, नाथाय बा खम आरोना, बेखायनो गोदानखौनो होनना बुंनांगोन। जिहेतु बेनो जाहैबाय भेनिला आबाद। थ' एसे दिन्थिलांनि, बिराद मोजां बेबो आबादाहाय, नायलांबाय थादो आंजों लोगोसे। भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, फाइनालि गार्डेनाव हाबफैबाय। नायदो नै फुरा माबायदि ग्रथ लादों, वाटारप्रुफसो माने बिलाइयाहाय बिराद बरिया जाबोबाय नै बेबायदि, माने एसे गोरान हा नांगौ आरोना, गोजौ नांगौ माने। थ' नायदो नै बेवहायथ' एसे माने गिसि जाबावबाय जायगाया, ओरैबायदि अखा देग्लाय उफाय गैया ना। थ' एसे नोंथांमोना दिन्थिनि नै माबायदि मान लादों, एसे मोजाङैनो दिन्थिलांनि आरो दिनैहाय। नायलांबाय थादो, जा बरिया ग्रथ लाबोदों नै। आरो बिथिंजाय दङ, नै बिथिंजाय बेहाय नैबे एभाकाड' दङ। थ' नैबे भेनिला बेबायदि माने पस्ट लागायना होनाय जादों आरोना। थ' बिराद बरिया ग्रथ लादों, नाथायबा एसे हाखौ मोजां नांगौ दे, गोजौ हा नांगौ माने, दै थायै जायगा। नै बिथिं एसे आङो फिथाइबो दिन्थिनोसै। नै फिथाइयाबो बेबायदि थायबाय आरो दंबावो बेयावनो एबारावहाय माने बेबायदि थाइजेनबाय आरो नाय बेबायदि फिथाइफ्रा बरिया गिदिर गिदिर खारनि। फांनैसो माने थाइदोंमोन, फांसेया बै सिङावहाय दङ, माने गयाव होनानै दोनदोंमोन आरोना। नायदो नै जा बरिया एकदम बेबायदि मानलाजोबदों आरो फुरा बिथिंजाय माने दंलाजोबो नै बिथिंनो बेबायदि लागायनाय जादों। फिथाइबो थाइजेनबायानो आराम्भ जाबाय आरोना। थ' रायजोफोर, आङो भिडिअसखौ बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै, नोंथांमोननो एसे दिन्थिबाय, आरोबाव दिन्थिगोन। बिदिनोसै आरोना आबादाहाय, फ्राय माने बेवहाय बेबायदिनो 100नि सायाव दङ। जोङो माने गोसो थानायफ्रा मावनो हायो आरोना, जायफ्रा आबादाव इन्टारेस्ट थानाय। नै इन्टारेस्ट थानायफ्रासो मावनो हायो बेखौहाय, इन्टारेस्ट गैयैफ्रा मावनो हाया आरोना। नै बिराद माने नेनांगौबो जायो एसे। थ' गायनानै दोनोब्लानो बेबायदि ग्रथ लागोन आरोना, बांद्राय बेबायदि जोथोनबो लानो गोनां गैया। जोङो बेखौ अर्गेनिकयैनो दैखांनांगोन आरोना। थ' बेनो दंलाजोबो, जा बरिया बरिया मानबायदों नै बिथिंजाय। एसे दिन्थिबाय, मोजां आबाद बेबो, गोसोब्ला मावनो हायो आरोना। थ' इन्टारेस्ट थानायफ्रा गायोब्ला गायदो। थ' एसे आङो दा फुलिबो दङ, बे फुलिखौबो एसे दिन्थिलांनि आरोना। दानिया फैदो रायजोफोर, नैबे जाबाय नै बेबायदिनो भेनिला प्लान्ट, जा बरिया दंखायो नै भेनिला प्लान्टआहाय। आरो नै बिथिंजाय दङ एसे माने सुगारनि, जितु जोङो बे बिलाइखौ जायोब्ला एसे सुगारा माने कन्ट्रल जायो। एसे नङा, टटेलि माने जाबाय थायोब्ला हामलाङो आरोना। केटनिक बायदिसिना एसे डेमेज जानायाबो मोजां जायो जाहैदों बेजोंहाय। थ' साफा जायो आरो फिल्टार खालामो माने केटनिकखौहाय बेयो, बिराद मोजां। बेखौहाय जोङो गोबां नुगासिनो दङ ना, मेडिसिन बियो। आरो नैबेथ' भेनिलायानो जाहैखाबाय नै। वाव दङ, नांगौब्ला कन्टेक्ट खालामनानै लानो हायो आरोना बेखौहाय। नै बिथिं नै दङ बेयावबो गोजौ। बिदिब्ला रायजोफोर, भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै, बिराद गोलाव जालांबाय थायोना। थ' बेखायनो आं भिडिअखौ फोजोबथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन। गोजोन्थों, बाय बाय।